हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दायो बे समाव मोनसे भिडिअ नोंथांमोना शेयार खालामनो सानदों। बेनो जाबाय मोनसे टिउटर्स हिसाबै जाय नोंथांमोना भटार कार्ड दङ एबा भटार कार्डखौ जोङो कारेक्सन खालामनो गोनां जादों। नाम एबा डेट अफ बार्थ नङाबा माबा मोनसे रिलेसनशिप बा मिस्टेक जादों, अब्ला नोंथाङा बेखौ जों अनलाइननि गेजेरजों कारेक्सन खालामनानै लानो हायो। दायो मोनसे जायखिजाया ब्राउजार लादो नोंथाङा, बेवहाय आरो टाइप खालामनानै होदो भटार पर्टेल। बेबायदि भटार पर्टेल टाइप खालामनानै जों सार्च खालामबाय, अब्ला जों नोंथाङा बेबायदि इन्टारफेस मोननो हायो। बेबायदि अब्ला जों बिनि सिङाव जों खनसे क्लिक खालामनानै नायबाव जोङो नायदो बेबायदि इन्टारफेस मोनबाय आरोना। बेबायदि इन्टारफेस मोनोब्ला नोंथाङा मा खालामनांगोन, बेबायदि इन्टारफेस मोनोबा नोंथाङा बेनि पेजनि सिङाव जेबो हाबनो हानाय जाया, नाथाय बे पेजनि सिङावनो नोंथाङा कारेक्सन खालामनानै लानो हानायनि अप्सनखौ मोनगोन। जों बेवहाय नुनो मोनदों निउ रेजिस्ट्रेसन आरो गाहायाव दङ ओरैजाय स्टेटास नायनाय, नोंथांनि स्टेटास नायनाय नैबे बेहाय जोङो जेबो अप्सनाव हाबनो हाया जायो। नाथाय जों मानो हाया होननानै सानोब्ला नों बेहाय क्लियार जानांगोन दि नोंथाङा रेजिस्टार खालामनानै लानांगोन एबा लगिन खालामनांगोन। रेजिस्टार खालामखांनायनि उनावसो नोंथाङा लगिनखौ खालामनो हायो नालाय, जों दायो लगिन खालामनानै नायनोसै एबा रेजिस्टार खालामखानाय आंनिया, बेनि थाखायनो लगिन खालामनानै नोंथांमोन डाइरेक्टलि आं देखायनोसै। दायो आङो रेजिस्टार खालामखांखानाय हिसाबै आं बेनि अप्सन सिङाव हाबनो हायो। दायो नोंथाङा जुदि कारेक्सन खालामनोब्ला नैबेहाय नुनो मोनदों फिल फर्म 8, बेखौ डाउनलड खालामोबा नोंथाङा अफलाइननि गेजेरजों बिएलअनो साबमिट खालामनानै होनो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा जुदि अनलाइननि गेजेरजों खालामोबा नैबे फर्म 8आनो बेबो। दानिया गाहायावनिफ्राय डाउनलड अप्सनाव क्लिक खालामालासिनो फिल फर्म 8 बेहाय नोंथाङा क्लिक खालामनांगोन। नैबेहाय अनलाइननि गेजेरजों खालामोब्ला जों क्लिक खालामबाय, बिनि उनाव जों बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन दे। इन्टारफेस फैयोबा नोंथाङा बेवहाय अप्सनाव नायदो सेल्फ आरो आदार्स, बेयो मा नोंथाङा आदार्स गुबुनफोरनिखौ नोंथाङा साबमिट खालामनानै होनोबा बे आदार्सआव थांनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा गावनिखौ नोंथाङा कारेक्सन खालामोबा जों सेल्फआव थांनांगोन आरोना। अब्ला नोंथाङा सेल्फआव होदो, बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय मा खालामदो, नोंथांनि भटार कार्डनि इपिक नाम्बार बेखौ एन्ट्रि खालामदो, बेनिफ्राय साबमिटआव क्लिक खालामनानै होदो। अब्ला बेहाय नोंथांनि गासैबो डिटेल्स, नोंथांनि एसेम्बलि कनस्टिटिउन्सि बा एसेम्बलि, नोंथांनि मुं, बेनिफ्राय नोंथांनि रिलेटिभ्स एबा गार्जेन, बेहाय नोंथांनि गार्जेना बेहाय नुजाफैगोन आरोना। बेनिफ्राय गाहायाव नायदो नोंथाङा अके अप्सन नुनो मोनदों, बेहाय अकेआव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। अब्ला नोंथाङा बेहाय बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन आरो बेहाय नुनो मोनदों नोंथांनि सिरियाल नाम्बार, पार्ट नाम्बार, बेहाय नोंथाङा मा मोनसे अप्सननि थाखाय नोंथाङा एप्लिकेसन खालामनो, नोंथाङा बबे मोनसे अप्सननि थाखाय कारेक्सन खालामनो बेहाय गोनांथि जादों बेखौ नोंथाङा नायदो। शिफ्टिं अफ रेसिडेन्स, नोंथाङा एड्रेस, गामिनि एड्रेस एबा रेसिडेन्स हिसाबै नोंथाङा सोलायनाय जादोंब्ला एबा कारेक्सन खालामनांगौबा बेहाय थांनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा जुदि नैबे कारेक्सन अफ इन्ट्रेस्ट इन एक्जिस्टिं इलेक्टेड रल, बेहाय नोंथाङा जुदि नाम, एड्रेस, जुदि नोंथांनि फट', नाम, डेट अफ बार्थ बायदिसिना नोंथांनि रिलेसनशिपआ मिस्टेकबा बेखौ कारेक्सन खालामनोबा बे अप्सनाव नोंथाङा थांनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा दायो आङो नोंथांनि थाखाय मोनसे नाम, एड्रेस बा माखासे मा होनो आइडि हिसाबैफोर नोंथांनि फट' बेफोरखौ माखासे कारेक्सन खालामनांगौबा जों बेनि सिङाव थांगोन आरोना। बेहाय क्लिक खालामबाय, बेनिफ्राय नोंथाङा अके खालामदो। अब्लानो नोंथाङा बिनि इन्टारफेसखौ मोननो हागोन। नायदो जों बेबायदि मोनबाय। जोङो गासै बे फर्म फिलापखौ खालामनानै साबमिट होनांगौआव मा अपसनफोर फैगोन जों बेहाय मिथिनो हाखायो। बेहाय ABCDE सिम दं आरोना। बेहाय जोङो स्टेट, डिस्ट्रिक्ट बेफोरखौ जों फिलाप खालामनांगोन। बेयाव दङ डिटेल्स नोंनि पार्सनेल, बेनिफ्राय साबमिसन एप्लिकेसन फर्म, बेहाय मा नोंथांनि मिस्टेक दङ बिनि सिङाव साबमिट खालामनांगौ एबा फिलाप खालामनांगौ बेयाव थागोन। बेनिफ्राय डिक्लेरेसन, बेनिफ्राय साबमिसन खालामनांगौ। अब्ला जों बेवहाय नायनोसै। जों गिबियावनो लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामनानै नोंथाङा लानो हायो। जोङो इंलिसजों बानायगोन, इंलिसआव क्लिक खालामबाय। बेनिफ्राय नोंथांनि एप्लिकेसना सोरनिसिम साबमिट जाहैगोन नाय, बेवहाय मा होनना बुंदों इलेक्टरेल अफिसारनिसिम सफैगोन आरोना। बेनिफ्राय गासैबो बेहाय एनि बेलायाव दंखायो सार, कारेक्टआनोखा, स्टेट, डिस्ट्रिक्ट बेफोर गासैबो गावनो फैखायो।
बेनिफ्राय नोंथाङा आन्दायनो नाङा दि नैबेयाव मोनसे नेक्स्ट अप्सन मोनो दे, बेहाय मोनसे नेक्स्ट अप्सन मोनो। नेक्स्ट थुयोब्ला डाइरेक्ट नैबे बि अप्सनाव फैगोन आरोना। जुदि नोंथांनि ए पेजआ जुदि फिलआप जाजोबखाबाय अब्ला नोंथाङा बि पेजआव फैगोन नालाय, अब्ला नोंथाङा बे नेक्स्टआव थुनानैबो थांनो हायो, नङाबा स्क्रलखौ बोखोनानैबो नोंथाङा थांनो हायो आरोना। बेखौ जेबो आन्दायनाङा। आं दायो नेक्स्टआव थुयोब्लानो नैबे बिआव फैबाय नाय, बेहाय नोंथांनो देखायखादों, बेहाय आन्दायगोन माब्लाबा। दायो जोङो बिदि खालामनानै बि अप्सन डिटेल्सआव आरो पार्सनेल डिटेल्स हिसाबै बेहाय मा जोङो प्रुफ होनो हायो बेनि माखासे बे पेजआ फैबाय आरोना। बेहाय नोंथाङा अलरेडि नोंथांनि मुं आरो नोंथांनि इपिक भटारनि नाम्बारा फैखागोन। बेहाय नोंथाङा आधार कार्डबो होनो हायो, नोंथाङा जुदि गैयाब्ला बेहायबो होनो हायो। जुदि होआब्लाबो बे जेबो नङा, बेयाव जेबो मेन्डेटरि गैया, बेखौ बाददो। ओमफ्राय नेक्स्ट पेज एप्लिकेसन हिसाबै नैबे साबमिसन एप्लिकेसन सि अप्सनाव फैनो हायो। अब्ला नोंथाङा नेक्स्टआवबो थुनो हायो बा स्क्रलखौ बोखोनानैबो फैनो हायो, नैबे सि अप्सनसिमाव बोखोनानैबो फैनो हागोन नोंथाङा, आरो नेक्स्टआव थुनानैबो नोंथाङा सि अप्सनसिम बारबोनो हागोन आरोना। आङो दायो नेक्स्ट अप्सनाव थुलायगोन, दायो नै सि अप्सनसिम फैबाय, नै बेहाय नोंथांनो देखायखादों। बेहाय नोंथाङा दहाय माबायदि रिकुवेस्ट खालामदोंमोन जों नैबे अप्सन्स रिकुवेस्ट अप्सन्स आरोना, कारेक्सन अफ इन्ट्रेस इन एक्जिस्टिं एड्रेस रल, बे अप्सनाव जों थुखादोंमोन, जों बेनि सायावसो फिलआप खालामगोन दा फर्मखौ। दायो नैबेनो आरोना, नोंथाङा नुनो मोनबाय नैबेनो। दायो नायदो नोंथाङा बेनि सिङाव मा मोनसे कारेक्ट खालामनांगौ नोंहा गोनांथि जादों। बेहाय गासैबो अप्सन दंखायो, नाम कारेक्सन, जेन्डार, डेट अफ बार्थ एबा एज, रिलेसन टाइप माने फादार मादारनि माखासे रिलेटिभ्स नोंथांनि नेम्सफ्रा मिस्टेक जादोंबा बेहाय नोंथाङा कारेक्सन खालामनो बे अप्सनखौ मोनगोन। ओमफ्राय रिलेटिभ्स नेम्स, नैबे रिलेसना मा, फादार जायो ना मादार जायो, ओमफ्राय रिलेटिभ्सनि मा मुङा मिस्टेक जादों नामा, बेहाय अप्सन होनांगोन। बेनिफ्राय एड्रेसा, जुदि एड्रेसा मिस्टेक जादोंब्ला नोंथाङा बेहाय एड्रेस, मबाइल नाम्बार, फट', बेहाय नोंथाङा माखौ गोनांथि जादों बेखौ अप्सनखौ सिलेक्ट खालामनो हागोन। दायो आङो नेमखौ एडिट खालामगोन, एबा नेमा मिस्टेक जानायखाय आं बेखौ कारेक्सन खालामनांगौब्ला आं बेनि सोमोन्दै दिन्थिगोन आरोना। जुदि नामा कारेक्सन जानांगौब्ला बेनि सोमोन्दै आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। दायो नोंथाङा नेमनि कारेक्सन खालामनांगौब्ला नोंथांनाव मा नांगोननो, नोंथांनि कारेक्ट प्रुफ थानाय, कारेक्ट नाम थानाय मोनसे एड्रेस कारेक्ट नाम थानाय मोनसे आइ कार्ड एबा मोनसे आइडेन्टिटि प्रुफ आरोना। जिखुनु जाया नोंथांनि एडमिट कार्ड एबा आधार कार्ड, पेन कार्ड, बेफोरखौ मोनसे नोंथाङा आपल'ड खालामनो गोनां जागोन आरोना। बेहाय सेल्फ एटास्टेड होनांगोन होननानै बुंबाय। बेनिफ्राय टिक मार्क आं खालामबाय, आं बेखौ कारेक्सन खालामगोन नालाय। बेनिफ्राय दायो बेहाय फार्स्ट नेम, बेहाय टाइटेल, बेखौ टाइप खालामदो आरोना। ओमफ्राय गासिबो बेहाय फिलआप खालामखांनानै नोंसोरनो देखायगोन। दायो नाय नोंथाङा बेबायदि मोनसे जागोन आरोना, मोनसे अप्सन सिखांनो हागौ। नोंथाङा जुदि नाम आरो सारनेम एबा टाइटेल नोंथाङा इन्टार खालामदोंब्ला बेबायदि जागोन। नोंथाङा येसआव होदो, नोंथाङा बे सेम नोंथांनि टाइप खालामनायानो नोंथांनि इपिक कार्डआव फैनांगौ, माने सेभ खालामनांगौ एबा बेहाय फैनो गोनां नामा बेखौ सोंदों, बेहाय येस खालामदो। दायो नोंथाङा बेहाय टाइप खालामदो। अलरेडि जेनेबा आङो दा टाइप खालामखांखाबाय। बेनि उनाव नायदो नेम, सारनेम माने टाइटेल, नोंनि उपाधि, दायो बे जाहैबाय। बेनिफ्राय नोंथाङा बेहाय मोनसे अप्सन नुनो मोनदों, नाय नोंथाङा नामनि कारेक्सन हिसाबै नोंथाङा मा आइडेन्टिटि प्रुफखौ होगोन। आधार कार्ड, आं आधार कार्ड होबाय। दानिया नोंथाङा नैबेहाय अप्सन मोनसे नुनो मोनदों, आपल'ड होनांगौ। बेहाय आधार कार्ड एबा एडमिट कार्डखौ नोंथाङा आपल'ड होनो हागोन आरोना। आरो बिनि फाइल साइजखौ नायदो, बेहाय मा होनो मेक्सिमाम 2 MB जानो नांगोन आरोखि। मेक्सिमाम बांसिनावनो 2 MBल' जानो नांगोन, ओमफ्राय गाहाय जानो नांगोन नोंथांनि फाइल साइजआ, अब्लासो बेयो आपल'ड जागोन आरोना। दायो नोंथाङा बेखौ आपल'ड खालामनांगौबा बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदि मोनसे अप्सन मोनगोन आरोना। नोंथाङा बेबायदि अप्सन मोनोबा नाय, नोंथाङा बेहाय नै बेबायदि मोनगोन। बेहाय मिडिया दं, केमेरा दं। जायखिजाया नोंथाङा बे मिडियानि सिङाव क्लिक खालामब्लानो नोंथांनि माखासे फाइल साइडआव नोंथाङा लायनानै आपल'ड होदो आरोना। दायो आङो अलरेडि आपल'ड होबाय, आधार कार्डखौ बेहाय आपल'ड होबाय। बेनिफ्राय जोङो मा नेक्स्ट, जों एबार बबाव फैगोन, नैबे डिक्लेरेसन अप्सनाव फैगोन। बेखौ जोङो स्क्रल ओरै बोखोनानैबो जों मोनो, डिक्लेरेसनखौ मोननो हादों। नेक्स्ट थुयोब्लाबो बेयो दावखोगोन आरोना निजे। ओमफ्राय नोंथाङा प्लेस टाइप खालामनांगौ दं। दायो बेहाय नोंथाङा प्लेसखौ टाइप खालामदो। टाइप खालामबाय आरोना। टाइप खालामखांनायनि उनाव नोंथाङा
गाहायाव मा नुनो मोनो मोनसे केपचा नोंथाङा एन्टार खालामनांगोन। दायो जोङो केपचानि फाला सफैबाय। केपचा दायो नैबे आरोना बे अपसननि सिङाव ना साबमिसन अपसननि सिङाव जोङो केपचा फैबाय। जोङो नेक्स्ट थुबोनो हायो। जोङो नैबे नेक्स्ट गोजौआव जों नुनो मोनदों। दायो आङो केपचा होनांगौ दंमोन नालाय केपचाखौ होखांबाय। बेनि उनाव नोंथाङा बेहाय नुनो मोनदों प्रिभिउ एन्ड साबमिट। नोंथाङा बेवहाय नायफिननोबो हागोन आरो नायफिनाबा नोंथाङा साबमिट खालामनांगौ आरोना। बेहाय क्लिक खालामबाय। जों बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन आरोना। बेहाय इन्टारफेस फैनाया जाहैबाय नोंथांनि गासै जा कारेक्सन खालामनांगौ गोनांथि दं बाव कारेक्सन खालामनायनि माखासे मार्कफोरखौल' नोंहा नुनो मोनगोन आरो बेहाय। जोङो जुदि अफलाइनजों जुदि खालामनांगौब्ला नोंथाङा अफलाइननि गेजेरजों बिदि फिलआप खालामनांगौ दंमोन। नोंथाङा बेहाय अफलाइनजों जुदि खालामोब्ला बेबायदि एप्लिकेसन फर्म मोनखागौमोन नालाय डाउनलड खालामनायखौ नोंथाङा फिलआप खालामनानै बेखौ बेल'नो नोंथाङा हैनांगौमोन आरोना। दायो जोङो अनलाइननि गेजेरजों खालामब्लाबो बे एखे पेजखौनो मोननो हादों। दायो बेहाय नोंथांनि नाम, नोंथांनि एपिक नाम्बार बेहाय गासैबो फैजोबगोन। नोंथाङा जायखौ थिक खालामदों एबा नोंथाङा कारेक्ट खालामदों, लिरदों एबा फिलआप खालामदों बे अपसनाल' बेहाय नुनो मोनगोन। जोङो नोंथाङा नै मोनसे कारेक्सन अफ इन्ट्रिस नैबे इडिटरियेल रल बे अपसनाव नोंथाङा कारेक्सन खालामनो हादों नालाय बे अपसनाल' टिक मार्क जादों। दायो गाहायाव नोंथाङा नायदो। बेहाय जों नुनो मोनगोन नोंथाङा माखौ कारेक्सन खालामनो फैदों, नेम बाव फैदों आरोना। दायो नायदो नोंथांनि गासैबो जाय टिक मार्क खालामदों बेल' बाव फैजोब्बाय आरोना। बे फर्म फैबाय। बेनि उनाव नोंथाङा बेखौ साबमिट फाइनेल खालामखांनायनि उनाव नैबे एक्न'लेजमेन्टखौ मोनगोन आरोना। बे एक्न'लेजमेन्टखौ जों बोरै मोनगोन? नोंथाङा बेहाय फाइनेल साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेहाय फाइनेल साबमिट खालामखांनायनि उनाव बे एक्न'लेजमेन्टखौ मोनगोन। मोनसे रेजिस्टार आइडि मोनगोन आरोना। बेखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथाङा रेफारेन्स आइडि मोनसे अपसन स्टेटास नायोबा मोनसे रेफारेन्स कड मोनगोन। बे रेफारेन्स कडाव नोंथांनि आइडि नाम्बारखौ एन्टार खालामनानै नोंथाङा नोंथांनि बे एक्न'लेजमेन्ट नैबेखौ साबमिट खालामखांनायनि उनाव मोननो हागोन आरोना। नोंथाङा स्टेटास नायोब्ला मोननो हागोन। दायो नोंथाङा बेहाय जुदि इडिट खालामनांगौ दंबावोबा बे किप इडिट अपसनाव नोंथाङा थांनानै इडिट खालामफिनदो। आरो नोंथाङा जुदि कारेक्ट जाजोब्बाय नोंथांनि फिलआप खालामनायाव अब्ला नोंथाङा बे साबमिटआव खालामनानै नोंथांनि एक्न'लेजमेन्ट फर्मखौ मोनगोन। आरो नोंथाङा सम जानाय समाव बे नोंथांनि एपिक कार्ड एबा भटार कार्डखौ स्मार्ट कार्डजों नोंथाङा मोननो हागोन आरो।